हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों बिटिआरनि गेदेर आपडेट। बिटिआरआव थानाय रायजो राजानि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां ओंखारनानै फैदों आरो बे खौरांखौ होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'। बिटिआरनि मोनफ्रोम बिफानाव जाख्ल'नाय गैयै थगायनाय गैयै रायजो राजानि जेबो खहा जायै खामानि मावनो थाखाय मोनसे वेब पर्टेल आरो मोनसे फन नाम्बार बानायनानै होबाय। गोदान बोसोरनि गिबि सानावनो बे हाबाफारिखौ जागायनाय जायो आरो बे वेब पर्टेल आरो फन नाम्बारनि गेजेरजों रायजो राजाफ्रा जायखिजाया कमप्लेन्ट्सफोरखौ सरकारनिसिम दैथायहरनो हागोन। बिदिब्ला बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांबाय था। जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ एडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। बिदिब्ला बिटिआरआव जिहेतु गोदानै दाजानाय सरकार, बे गोदानै दाजानाय सरकाराव सोर मा बिबान मोनदों आरो सोर मा बिफानाव मोनदों बेखौ नोंथांमोननो आं बेवहाय फोरमायनानै होग्रोनो सानदों। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों लिस्ट अफ डिपार्टमेन्ट आन्डार डिपुटि इएमएस। बेवहाय जितु बिटिआरआव जितु 40टा बिफान दङब्लाबो अर्थात 40टा समस्ति दङब्लाबो नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो बेवहाय बिबान आरो बिफान होजोबनाय जायाखै। दिनैसिम जितु लिस्ट ओंखारदों बेवहाय मात्र 8टा बिबान आरो बिफाननिल' लिस्ट ओंखारनानै फैदों। बेखायनो आं नोंथांमोननो बे बिबान आरो बिफानखौ सोर मा बिबानाव मोनदों आरो मा बिफानाव मोनदों बेखौ नोंथांमोना बेवहाय फोरमायनानै होग्रोनो सानदों। बेवहाय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन नाम्बार 1आव दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी। बिथाङा डिजाइनेटेड मोनदों डिपुटि इएमएस। बिनिफ्राय डिपार्टमेन्ट महरै बिथाङा मोनदों PNRD स्मल स्केल इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआव बिथाङा मोनदों। बिनिफ्राय जितु रनजित बसुमतारी बिथाङा EM। बिनिफ्राय बिथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टआव मोनदों। बिनिफ्राय जितु उकिल मुसाहारि बिथाङा EM। बिथाङा वाटार रिसोर्च डिपार्टमेन्टआव। बिनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा EM। बिनिफ्राय हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टआव बिथांखौ होनाय जादों। बिनिफ्राय दिगन्त बरुवा बिथाङा EM। बिथांखौ इरिगेसन डिपार्टमेन्टआव होनाय जादों। फारसेथिं जाय गौतम दास बिथाङाबो EM। बिनिफ्राय बिथांखौ ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआव होनाय जादों। बिनिफ्राय घनश्याम दास बिथांखौ एग्रिकालचाराव। बिनिफ्राय रनेन्द्र नार्जारी बिथांखौ ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआव होनाय जादों। बिथांमोना गासैबो EM निफ्राय बिदिनो आरो माखासे जितु दंबायो 32 डिपार्टमेन्ट दंबायो बिनिनो सोरखौ बबे बिबानाव आरो बबे बिफानाव होनाय जादों बेफोर गासैखौबो नोंथांमोननि आपडेटखौ आं उननि भिडिअआव फोरमायनानै होगोन। बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन जे गोदानै जितु बिटिआरनि गोदानै जितु वेब पर्टेल बानायनाय जादों आरो मोनसे फन नाम्बार बानायनाय जादों। दानिया बे फन नाम्बार आरो वेब पर्टेलखौ मा खामानिनि थाखाय बाहायनाय जागोन बेवहाय आं नोंथांमोननो गासै खोथाखौ डिटेल्सआव फोरमायनानै होगोन। नोंथांमोना बिदिब्ला गाव गावनि मबाइलाव नङाब्ला PCआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै बेवहाय टाइप खालामनानै हो btrgrievance.co.in। बिदिब्ला नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन नैबेबायदि मोनसे वेब पर्टेल गेवनानै फैगोन। बेयो जाबाय मोनसे कालारफुल वेब पर्टेल। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मा हाबायाव बाहायनाय जागोन अर्थात मा खामानिनि थाखाय बेखौ बाहायनाय जागोन आं नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव फोरमायनानै होगोन। नोंथांमोना नायदो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जितु गोदानै दाजानाय बिटिआरनि गोदान चिफ बिथां अर्थात CEM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'नि सावगारिया बेवहाय रोखायै होनाय दङ। नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों। लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना फोरमायनानै जे डिजिटाइजिं बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन अर्थात बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ डिजिटाइजिं खालामनो थाखाय बे वेब पर्टेलखौ बानायनाय जादों। बेवहाय नोंथांमोना लेफ्ट साइडथिं गोजौआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन BTC गभर्नमेन्टनि जितु लग' बेवहाय लागायनानै दोननाय दङ। फारसेथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय राइट साइडथिंजाय गोजौआव नायोब्ला नुनो मोनगोन आगदाथिंजाय गोजौआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन BTCनि जितु स्टाम्प बेवहाय सिल मारिनाय दोननाय दङ। नोंथांमोना दानिया बेखौ नायनानै लानो हागोन। गावबा गावनि मबाइलाव नङाब्ला PCआव नोंथांमोना बेखौ खनसे सार्च खालामनानै नायनो हागोन। दानिया गोजौआव नायदों नोंथांमोना बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बेवहाय आं जितु फन नाम्बारनि खोथा बुंदोंमोन बे फन नाम्बारा बेवहाय होनानै दोननाय दङ। नोंथांमोना नुनो मोनदों टल फ्रि नाम्बार 01142223300। नोंथांमोना बे फन नाम्बारावनो जायखिजाया समाव अर्थात फुंनि 9:30निफ्राय लानानै बेलासिनि 5 बाजिसिम नोंथांमोना बेवहाय जायखिजाया समाव बे फन नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना गावबा गावनि कमप्लेन्ट्सखौ दैथायहरनो हागोन अर्थात बिटिआर सरकारनिसिम दैथायहरनो हागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों। लोगोसे बेवहाय दानिया बे वेब पर्टेलनि गेजेरजों मा हाबा मावनाय जायो नोंथांमोना गासै डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोननो होनो। बिदिब्ला नोंथांमोना जुदि गाइडलाइन नागिरोब्ला नोंथांमोना बेवहाय गाइडलाइन होनाय दङ। नोंथांमोना बेखौबो गाइडलाइनखौ चेक खालामनानै नायनो हागोन जे बेवहाय मा खामानिनि थाखाय फोरमायनाय दङ मा गाइडलाइन होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेफोरखौ चेक खालामनानै लानो हागोन।
बिदिनो फारसेनिफ्राय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ हेल्पलाइन नाम्बारखौबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन बेवहाय मा हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ बेखौबो नोंथांमोना मिथिनानै लादो स' दानिया बेवहाय नोंथांमोना मोनसे रेजिस्टार खालामनानै लानो हागोन रेजिस्टाराव नोंथांमोना मा खामानिनि थाखाय बाहायनाय जागोन बेवहाय नायदो लिस्ट अफ साबजेक्ट्स टपिक्स व्हाट कैन नट बी ट्रिटेड एज ग्रीवेंस नोंथांमोना मा कमप्लेन्स दङ बेवहाय नायदो नोंथांमोना हमना ला डिमान्ड अफ फाइनेन्शियल एसिस्टेन्ट आरो जब नोंथांमोननिसिम सोरबा जुदि फैसानि डिमान्ड खालामोब्ला अब्ला नोंथांमोना जुदि साख्रिनि डिमान्ड अब्ला माबाफोर खामानिनि थाखाय जुदि डिमान्ड खालामोब्ला नङाब्ला नोंथांमोना RTI नि थाखाय खामानि मावनोब्ला अर्थात माबाफोर खौरां मिथिनोब्ला नोंथांमोना बेनि गेजेरजों कमप्लेन्स दैथायहरनो हागोन बेफोर बाथ्राफोरखौ गासैखौबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लाब्लानो जाबाय स' बेवहाय दानिया नोंथांमोननो फोरमायनानै होनाय दानिया बे वेब पर्टेलनि गेजेरजों मा खामानि मावनाय जागोन होननानै बुङोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एनरेगा MG एनरेगा अर्थात जिथु जब कार्ड दङ जब कार्डनि जुदि नोंथांमोना माबाफोर खोथा मिथिनो दङब्ला नोंथांमोना बे जब कार्डनि गासै खामानिखौ बेवहाय मिथिनानै लानो हागोन बेनिफ्राय PMAY अर्थात जिथु सरकारि न'नि बागै नोंथांमोना जुदि माबाफोर मिथिनो दङब्ला नङाब्ला माबाफोर कमप्लेन्स दङब्ला नोंथांमोना बेवहाय गासै खोथाखौ मिथिनानै लानो हागोन बेनिफ्राय रेशन कार्ड नोंथांमोननि जिथु रेशन कार्ड होनाय जायो बे रेशन कार्डनि सोमोन्दै माखौबाफोर मिथिनोब्ला नङाब्ला माबाफोर जुदि मिथिनो गोनां दङब्ला नोंथांमोना बेवहाय फोरमायहरनो हागोन बेनिफ्राय आयुष्मान भारत स्वच्छ भारत अभियान बेफोर गासैनिबो बाथ्राखौ नोंथांमोना अर्थात गासैबो कमप्लेन्स नङाब्ला माबाफोर मिथिनो दङब्ला नोंथांमोना बे फन नाम्बारावहाय टल फ्रि नाम्बाराव फन खालामनानै गासै खोथाखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन स' बेवहाय नायदो नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों रेजिस्टार हियार ग्रीवेंस नोंथांमोना बेवहाय रेजिस्टार खालामनानै गासै खोथाखौ फोरमायनो हागोन नङाब्ला नोंथांमोना नैबे गाहायाव जिथु होना दोननाय दङ फन नाम्बार बे फन नाम्बाराव कल खालामनानैबो नोंथांमोना गासै खोथाखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन स' बे वेब पर्टेलनि गेजेरजों अर्थात वेब पर्टेलनि खामानियानो बेनो जे नोंथांमोना बे मोनबा खामानिनि थाखाय बे वेब पर्टेलखौ खुलिनाय जादों अर्थात बानायनाय जादों नोंथांमोना बेनि जुदि बे मोनबा खामानिनि जुदि माबाफोर मिथिनो दङब्ला माबाफोर डाउट दङब्ला माबाफोर कमप्लेन्स दङब्ला नोंथांमोना बे फन नाम्बाराव फन खालामनानै गासै खोथाखौ आबुङै मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थाबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावहरदो